Hello guys, welcome back to our channel Narzary Education channel. दा नोंथांमोनखौ जोंनि Narzary Education channel आव फिन फरायफिनबाय। दा जोङो नै नेक्स्ट बे समाव जोङो माने भइस चेन्जनिनो बा भइसनि बागैनो जोङो माने चेप्टारखौ लाबावदों। स' नोंथांमोना जों माने सिरिबाङै बा जोंनि सिरियालै माने पार्ट टु पार्ट नायलांबाय था अब्लानो नोंथांमोननि कनसेप्टआ क्लियारलि जागोन। जायफोर फरायसा चेप्टार 9 to 10 बा 12 प्लास 5 ग्रामार कनसेप्टसन क्लियार जायाखै। थ' बेफोरबायदि फरायसाफोरनि थाखाय जों माने अनलाइन क्लासेस जों प्रभाइड खालामदों। स' नोंथांमोना जों सिरिबाङै नाय आरो जों बेबायदिनो सापर्ट खालामलांगोन। जाबायदि आइडियायै मोजां जायो बेबायदि कमेन्ट हर। दिनै मैया दाख्लैबायबो जोङो माने डाइरेक्ट लिरनानै जोङो माने क्लासखौ खालामदोंमोन। नाथाय जोङो माने दा एसे मेथडखौ सोलायनायदों। दा जा मेथडआव जोङो माने बोरै साबजानाय मोनो बेबायदिनो जों खालामनो ट्राइ खालामबाय थागोन। दा जों भइस चेन्जनि बागै जों सावरायगोन दिनैबो भइस चेन्ज भइस जायखौ बर'आव बिबुं बुङो। दा बेयाव जोङो जुदि मा होनो बेबायदि सेन्टेन्सआव दा नोंथांमोननि ग्रामाराव दङबा नोंथांमोना एसे कनसेप्टआव क्लियार जाबावगोन। नोंथांमोना बेखेवना लानो हागोन उनाव नायनो हागोन। NB to NB नैथि नट बिनाव जों मा मोनगोन। दा नैथि नट बिनाव जोङो माने सिगाङाव जों सावरायबोबाय। बेयाव जों माने बोरै नेगेटिभखौ बोरै खालामो बेनि बागै जोङो माने एक्टिभ भइसनि बागै सावरायबोबाय। दा नैबे समाव जों जुदि सेन्टेन्सआव अक्सिलारि भार्बफोर थायोब्ला बोरै जोङो मा खालामगोन दा बेनि सायाव जों सावरायगोन। थ' बेखायनो नोंथांमोना माने नायदो आरो जोबजासिम जुदि भिडिअखौ नायथारैनो बुजि मोनगोन होनना आं सानो। दाना जोङो बोरै खालामगोन एक्टिभ भइसआव जोङो जुदि मा थायोबा अक्सिलारि भार्ब can मे बा मास्ट बेबायदि सेन्टेन्स बेबायदि माने अक्सिलारि भार्बफोर थायोब्ला बेफोरबायदि भार्बखौ जोङो माने एक्टिभनिफ्राय पेसिभ भइस खालामनायाव जों मा खालामनांगोन। दा बेनि स्ट्राक्चारफोरखौ आं लिरना होग्रानि पेटार्नखौ जायखौ होनो पेटार्न बा दाथाय पेटार्नखौ आं लिरना होग्रानि दा बेखौ लायदो। जों एक्टिभ भइसनि थाखाय मा नांगोन फर्म बा एक्टिभ भइस बेबायदि जों लिरनो हायो। दा जियानो जा जों माने एक्टिभखौ लिरबाय आङो। दा साबजेक्ट बेनाव माबा जोंहा केन मे मास्ट बेनाव फैगोन जोंहा प्रेजेन्ट फर्म प्लास अबजेक्ट बेबायदि फैगोन। दा जों जुदि बेखौ पेसिभ भइसआव लिरोबा पेसिभ फर्माव लिरोबा जों मा जागोन बेयाव साबजेक्टआ अबजेक्ट जागोन जोंहा बिनि अबजेक्टआ साबजेक्ट जाफैगोन अबजेक्टआ साबजेक्ट जाफैगोन। बेनि उनाव जोंहा बेयाव थाखानाय केन मे मास्ट थागोन। बेनि उनाव जों मा खालामगोन प्लास बी भार्ब प्लास पास्ट पार्टिसिपल लिरगोन जायखौ जों V3 पास्ट पार्टिसिपल प्लास बेनो जोङो प्रिपजिसन बाहायगोन प्रिपजिसन प्लास अबजेक्ट। दा बेखिनिखौ जों माने क्लियार जाग्रोनांगोन। जों बेवहाय मा होनदों पेटार्न 1आव एक्टिभ भइसनि थाखाय साबजेक्ट केन मे मास्ट प्रेजेन्ट फर्म प्लास अबजेक्ट। दा नेक्स्टआव पेसिभ भइसनि थाखाय जों मा खालामगोन अबजेक्टआ जोंहा साबजेक्ट जाफैगोन प्लास ओमफ्राय केन मे मास्ट प्लास बी भार्ब प्लास बिनि उनाव जोङो मा जागोन PP माने पास्ट पार्टिसिपल फर्म बा V3 ओमफ्राय प्रिपजिसन प्लास अबजेक्ट। दा बिनि उनाव जोङो माने मोननैसो बिदिन्थि लानोसै एग्जाम्पलाव मा जोङो लायबाय I can do it खौनो लाबाय। अब्ला जों बेखौ मा खालामगोन जोंहा इटआथ' इट जागोन can be done by me बेबायदि जागोन। इट कैन बे जोंहा मानो बे अबजेक्टमोन बेयाव साबजेक्ट जाफैबाय ओमफ्राय बेबायदि जोंहा साबजेक्टआ बेहाय अबजेक्ट जाहैबाय। दा जेखियानो जा बेखिनिखौ नोंथांमोनखौ बुजिबोबाय सानो I can बा it can be done by me बेयाव I can do it दंमोन it can be done by me। ओमफ्राय बिनि उनाव जों मोनसे बिदिन्थि लाबावगोन नम्बर 2 she must finish
दा वाक खौ लाबाय जोङो अब्ला मा जागोन अब्ला जों मा लिरगोन पेसिभआव नैबे जोंहा पेसिभ नैबे जोंहा एक्टिभ दा नैबे जोंहा एक्टिभमोन नैयाव पेसिभ जागोन बे पेसिभ अब्ला मा लिरगोन जोङो दा वाक must be finished by her दा बेखिनि कनसेप्टखौ जों क्लियार जाग्रोनांगोन दा बेनि उनाव जों स्टेप बाय स्टेप माने नोंथांमोना बोरै फैयो ओरैनो माने खालामनो हागोन जों जुदि अक्सिलियारि भार्बफोर थायोब्ला जों मा बाहायनांगोन बेवहाय बी भार्बखौ बाहायनांगोन दा बी भार्बनि दारै जोङो माने सेन्टेन्सखौ जों क्लियार खालामलांनो हागोन स' बेखिनियाव नोंथांमोनखौ आं बुजिबाय होननानै सानो जुदि बुजि मोनदोंबा प्लिज कमेन्ट लाइक खालामनो थाबाय दा बेनि उनाव जों सावरायगोन NB3 आरो जुदि हायोबा नोंथांमोना नैखौ खालामना हरनो हायो एग्जाम्पल मोननैसो हमवर्क हरबाय आं नोंसोरनो I must play the game दा बेखौ बानायना हरनो हायो दा नोंथांमोना बे मोनसेखौ हरबाय आङो दा बानायना हरनो हागोन नोंथांमोना जुदि बुजि मोनदोंबा बुजिनानै मोजाङै बानायना हरदो दा नेक्स्टआव जों NB3 आव सावरायगोन NB3 आव बोरै सावरायगोन नाय माखौ सावरायगोन दा बेबायदि सेन्टेन्सआव जों मा होनो रिटेन अबजेक्टफोर थायो खायफा बेबायदि रिटेन अबजेक्टफोर जेरै स' गिभ टिच अफार आक्स फिल प्रमाइसफोर बायदिफोर थायोबा बेफोरबायदिखौ जों मा खालामगोन स' गिभ ना टिच बा अफार बा आक्स बा फिल प्रमाइस बेफोरबायदि माने ट्रान्सिटिभ होनना बुङो ट्रान्सिटिभ भार्बआ मोननै अबजेक्ट थायोनो बेफोरबायदि ट्रान्सिटिभआ मोननै अबजेक्ट थायो बेनि मोनसेया डाइरेक्ट अबजेक्टआ जायो आरो गुबुन मोनसेखौ जों मा खालामगोन गुबुन मोनसे माने इनडाइरेक्ट अबजेक्ट थायो दा बेबायदि मोननै अबजेक्ट थानायाव जों मा खालामगोन बेबायदि मोननै अबजेक्टआव माने जायखिजाया मोनसे साबजेक्ट खालामनांगौनो बेनि गेजेराव जोङो जायखिजाया नों गोसो बायदि मोनसे अबजेक्ट खालामनो हागौ बा साबजेक्ट खालामनो हागौ दा बेजों डाजन्ट मेटार ओमफ्राय नोङो माने बिनि उनाव जोङो माने स्टेप बाय स्टेप लिरलांनो हायो बेखौ जों माने बिनि पेटार्नखौ लिरनि जोङो दाथायखौ बोरै लिरो पेटार्न बेयाव मा जागोन जोंहा एक्टिभनि थाखाय एक्टिभनि थाखाय मा जागोन साबजेक्ट प्लास प्रेजेन्ट फर्म नङा होमबा प्रेजेन्ट फर्म प्लास जोंहा मा जागोन अबजेक्ट जों प्रेजेन्ट इनडेफिनिटनि थाखाय लिरदों प्रेजेन्ट इनडेफिनिट indefinite tense नि थाखाय present indefinite tense नि थाखाय subject plus present form plus object plus object दा बेखौ जोङो मोननै object थानायखौ जों बोरै माने खालामगोन दा बेनि सायाव सावरायगोन दा नाय नोंथांमोना ओमफ्राय जोङो माने passive form आव लिरगोन passive form बेबायदि जोंहा active form थांबायमोन passive form अब्ला बे जायखिजाया मोननै अबजेक्टनि जायखिजाया मोनसे अबजेक्ट माने अबजेक्टखौ जों साबजेक्ट खालामनो हायो होनना बुंदों बाव दा बेनि उनाव जों मा खालामगोन जायखिजाया साबजेक्ट बेखौथ' आं बुंबाय थालाबाबो जागोन नङा होमब्ला जों सिगाङाव सावरायो साबजेक्टआ जोंहा बेनि अबजेक्टआ जायखिजाया साबजेक्ट जाफैगोन जायखिजाया मोनसे साबजेक्ट फर्म प्लास मा जागोन जोंहा बेहाय एम इज आर जागोन जोंहा प्रेजेन्ट इनडेफिनिटनि थाखाय दा बेनि उनाव जों पास्ट पार्टिसिपल PP माने पास्ट पार्टिसिपल जायखौ V3 होनना बुङो दा नेक्स्टआव जों फैगोन बेनि उनाव मोनसे बेयाव अबजेक्ट फैगोन अबजेक्ट प्लास ओमफ्राय मा खालामगोन जोङो प्रिपजिसन बहायनानै बेनि उनाव अबजेक्ट जों जायखौ लांदों बेखौ फर्मखौ होनो हायो दा बे मोनसे दाथाय थांबाय नाथाय मा होनो जायखिजाया अबजेक्टआ जुदि मोनथिबायना बेसादखौ दिन्थियो बेखौ जोङो डाइरेक्ट होनना बुंनाय जायो दै जुदि जायखिजाया अबजेक्टआ बेसादखौ दिन्थियो बेखौ जों डाइरेक्ट होनना बुंगोन जायखिजाया अबजेक्टआ जुदि जिब एबा सुबुंखौ दिन्थियो बेखौ जों इनडाइरेक्ट होनना बुंगोन दा बेखौ गोसोआव ला जुदि जायखिजाया माबाया अबजेक्टआ मुवा बेसादफोरखौ दिन्थियोबा बेखौ जों मा बुंगोन डाइरेक्ट अबजेक्ट आरो सुबुं फोलेर जिब जुन्थुखौ फोरमायब्ला जों मा बुंगोन बेखौ इनडाइरेक्ट अबजेक्ट होननानै फोरमायगोन दाना जों मोननैसो बिदिन्थिफोरखौ लानानै सावरायनोसै दा बे सावरायनायाव जों नोंथांमोना क्लियारलि बुजि मोनगोन दा नाय
Example 1 आव लानोसै जोङो Example 1 She gives me a pen अब्ला बेबो जोंहा मा जाहैबाय ऑब्जेक्ट जाहैबाय दा बे गेजेराव जोङो माने डाइरेक्ट ऑब्जेक्टआ बबे इनडाइरेक्ट ऑब्जेक्टआ बबे जों बेयाव सावरायनांगोन दा मोनथिनांगोन दा जों गोजौआव माने आं नोंथांमोननो बुंदों बेसादफोर जायोबा बे मा जागोन डाइरेक्ट मा जागोन ऑब्जेक्ट अब्ला जोंनाव बेयावहाय डाइरेक्ट ऑब्जेक्टआव मा जागोन ए पेन दङ ओमफ्राय इनडाइरेक्टआव मा जागोन मिया दं बेयाव मिया मा जागोन मानसि नङा होमबा सुबुंफोर बेनिखायनो बेयाव माने मिया जोंहा मा जागोन ऑब्जेक्ट जागोन स' बेखिनिखौ आं नोंथांमोननि सेराव बुजिदों होनना सानो आरो जुदि बुजियाखैबा कमेन्टआव सोंहर दा सिगाङाव जों सावरायदों माने डाइरेक्ट ऑब्जेक्टनि थाखाय जोङो माने बेसादफोरखौ थिंग्सफोरखौ सानो आरो जायफोर माने बेसाद नङा सुबुंफोर बा जिबियारिफोर जायो बेयो माने इनडाइरेक्टआव जागोन डाइरेक्ट इनडाइरेक्ट दा ऑब्जेक्ट मोननैनि गेजेराव डाइरेक्ट आरो इनडाइरेक्टनि गेजेराव नोंथांमोना कनसेप्टखौ क्लियार जाबाय होनना सानो आरो जों दायो सावरायगोन बिदिन्थिखौ जों सावरायनोसै बोरै मा जायो दा बिदिन्थिखौ जों सावरायनायनि गेजेराव नोंथांमोना गोरलैयैनो एग्जामफ्राव फैबाथाय मा खालामनो हागोन क्वेश्चन्सखौ खालामनो हागोन दा नाय जों सावरायनोसै दानाय जों बिदिन्थिखौ सावरायनोसै जों बिदिन्थियाव मा लादोंमोन शी गिव्स मी ए पेन नङा होमबा जों एक्टिभ भइसआव लादोंमोन एक्टिभ भइसआव शी गिव्स मी ए पेन जों बेवहाय मोनथिबाय बबे इनडाइरेक्ट आरो बबे डाइरेक्ट दा जों माने मोननैनि जायखिजाया मोनसेखौ जों लाना फैनानै मा खालामनो हायो बेहाय पेसिभ खालामनो हायो अब्ला जों डाइरेक्टनिखौ लाबोग्रोनोसै ए पेन is given me जागोन बाय हार जागोन जों बेवहायनो बेनि उननि माखौ लांखौ जोङो साबजेक्टखौ लांबाय आरो बेनि जों मोनसे ऑब्जेक्ट बारनानै जोङो जिहेतु पेट्रानाव मोनबोदों मोनसे ऑब्जेक्ट बारनानै जोङो मा खालामो ऑब्जेक्ट बारनानै जोङो प्रिपोजिशनखौ बाहायोमोन दा बेनि दारै जोङो बेवहाय प्रिपोजिशनखौ बाहायबाय दा जों आरो नेक्स्टआव जुदि नैबे फार्स्ट आरो सेकेन्ड मोननैमोन जोंहा दा मोननैनि गेजेराव माने बेवहाय जों मोननै फर्माव खालामनो हायो दा जोङो ऑब्जेक्ट मोननै दं नालाय जायखिजाया मोनसेखौ लाबोनानै खालामनो हायो अब्ला जों बेवहाय आइखौ लाबोना खालामसै I am given a pen by her दा बेबायदि मडेलाव जों खालामनो हायो दा बेखिनिखौ नोंथांमोनखौ आं बुजिबाय होनना सानो जुदि बुजि मोनदोंबा प्लिज कमेन्ट हर कमेन्टआव बोरै मोनदों आरो फोरमायहर नेक्स्ट बिदिनो सावरायलांबाय थागोन जोङो आरो मोनसे लाबावनोसै इन्ट्रेन्सिटिभ भार्ब मावजाग्रा गैयै थाइजाबफोरनि सायावबो जों सावरायगोन इन्ट्रेन्सिटिभखौ जोङो सिगाङावनो सावरायबोदों नङा होनबा मा इन्ट्रेन्सिटिभफोर थायोबा जों मा खालामनो हायो मा खालामनो हायो बेखौ जों टेन्सनि गेजेरजों सावरायदोंमोन NB4 आव जोङो सावरायगोन इन्ट्रेन्सिटिभ नङा इन्ट्रेन्सिटिभ जुदि माने इन्ट्रेन्सिटिभ भार्बखौ पेसिभ भइस खालामनो हायानो डाइरेक्ट बुंदों बेखौ खालामनो हाया नाथाय मा खालामनो हायो नाथाय ग्रुप भार्ब आरो कगनेट ऑब्जेक्टआव थानाय भार्बखौसो पेसिभ भइस महर होनो हायो ग्रुप भार्बफोराव थायोब्ला बेबायदि माने भार्बखौसो जों मा खालामनो हायो ग्रुप भार्ब बा कगनेट ऑब्जेक्टआव थानाय माखौ जोङो इन्ट्रेन्सिटिभ भार्बफोरखौ जों मा खालामनो हायो जों बेखौ पेसिभ भइस खालामनो हायो होनना बुंदों दा नाम्बार 1 ग्रुप ए आव बा ग्रुप भार्बा मा दा ग्रुप भार्बफ्राव माबायदिया गोलैयो दा बेखौ जों सावरायग्रोनोसै दा बेनि उनाव जों स्टेप बाय स्टेप सावरायगोन आरो दाना ग्रुप ए आव जों मा होनदों ग्रुप ए नि थाखाय जोङो माने माबायदिखौ जों ग्रुप ए भार्ब बाहायगोन इन्ट्रेन्सिटिभनि ग्रुप भार्बा मा दा बेनि मोननैसो बिदिन्थिफोरखौ सावरायनोसै जोङो carry out run over act on look over
बेफोर एक्सेट्रा आरो दंबावो बेफोर मा जोंहा ग्रुप भार्ब दा बेखौ जों बोरै मा खालामगोन बा जों बेखौ बोरै जोङो पेसिभनिफ्राय एक्टिभ भइसनिफ्राय पेसिभआव जों बोरै खालामगोन बेखौ सावरायदिनि फै नाम्बार 1 एग्जाम्पल जों लानोसै एग्जाम्पलखौ जों सावरायनि act on his advice नङा होमब्ला अब्ला जों बेखौ मा खालामगोन जों माने ग्रुप भार्बफोरखौ जों दहायनो बुंखादों ग्रुप भार्ब बा कगनेट अबजेक्टफोर थानायखौ जों मा खालामनो हायो होनना बुंदों पेसिभ भइस खालामनो हायो अब्ला जों मा होनो बेखौ जों पेसिभ भइस खालामसै नङा होमबा बेयाव हिसखौ लाबोनोसै जोङो हिस एडभाइस जागोन बे नैबे एक्टिभ नैबे पेसिभ हिस एडभाइस अब्ला जों मा फैगोन बेहाय एडभाइस बियो जों बेखौ नायनांगोन बियो मा दोङो इडि दङ होमबा बेखौ जों माने फार्स्टआव थांबाय बियो फार्स्ट टेन्सआव दा नैबेखौ जों माने टेन्स सिस्टेमै सावरायासै बेखौ माने बेनि फर्मखौ जों सावरायबाय नैबे फार्स्टआव दङ होमबाबो मा जागोन वाज टेड अन बाय मी दा बे मोनसे थांबाय अब्ला जों मोनसे लाबावनोसै नाम्बार 2 नाम्बार 1 मोन नाम्बार 2 आव जों मोनसे लाबावनोसै I shall carry out your order अब्ला जों बेखौ खालामसै पेसिभआव बे एक्टिभ order जोंहा सेल दंमोन नङा होमबा सेलबा जोङो दहाय सिगाङाव सावरायबाय सेल बि विल बि जोङो फिउचार टेन्सनि बाखौ बा टेन्सनि बेलायाव बोरै बेखौ सावरायबाय सेलनि जायगायाव जोङो निया विल बि carried past participle जाहैबाय बेयाव out by me दा बेखौ नोंथांमोना माने बुजिदों आं सानो बेखौनो जोंहा माने ग्रुप भार्बनिमोन दा ग्रुप भार्बनि बेलायाव जों माने बेबायदि खालामनानै जों मा खालामनो हायो इन्ट्रेन्सिटिभखौ जों माने ग्रुप भार्ब बा कगनेट अबजेक्टफोर थायोबा बेखौ जों मा खालामनो हायो ने भइस चेन्ज खालामनो हायो दा बेखिनिखौ बुजिबाय सानो दा नेक्स्टआव जोङो माने बि नाम्बाराव लाबोनोसै बि नाम्बाराव जोंहा मा दोङो नेट अबजेक्ट कगनेट अबजेक्टखौ जों मावजागारि थाइजाखौ बोरै जों मा खालामनो हायो जों मोननैसो बिदिन्थिफोरखौ लाग्रोनि फार्स्टआव फाइट रान ड्रिम एक्सेट्रा नङा होमबा आरो दंबावो दा बेखौ जों बोरै खालामगोन जों सावरायनि बिदिन्थिनि गेजेरजों जों सावरायगोन नाय एग्जाम्पल लाबाय जोङो मोनसे she dreamed a dream अब्ला जों बेखौ खालामगोन she dreamed a dream अब्ला जों मा खालामगोन a dream गैया दङ was past tense आव दं नालाय was dreamed by her जाबाय नङा होमबा दा मोनसे जों एग्जाम्पल लाबावनि नाम्बार 1 नाम्बार 2 नैबे एक्टिभ जोंहा बे जागोन पेसिभ भइस एक्टिभ भइस दा मोनसे बिदिन्थि लाबावनोसै जोङो नाम्बार 2 he fought a fight अब्ला मा जागोन a fight was fought by him दा बेखिनि जोङो इन्ट्रेन्सिटिभ आरो ट्रेन्सिटिभनि गेजेरजों जों सावरायबाय दा बेखिनिखौ नोंथांमोना क्लियारै बुजिबाय होनना आं सानो ए फाइटआ जोंहा बेयाव माने साबजेक्ट जाहैबाय बिनि उनाव नैबे जोंहा फार्स्ट टेन्सआव थानायखाय जों माने वास बाहायबाय बिनि उनाव बेखिनिया जोङो प्रिभिजन फैबाय बिनि उनाव अबजेक्ट जाफैबाय
बेखिनिखौ आं नोंथांमोननि गेजेराव बुजिदोंनो सानो जुदि बुजि मोनदोंब्ला प्लिज कमेन्ट साबस्क्राइब शेयार खालामनो दाबाव दा बेबायदि नोंथांमोननि गेजेराव जों केरि खालामगोन सिरिज बाय सिरिज दा बांद्राय गोलाव खालामब्ला बेखिनिखौनो आं बुजिबाय होनना सानो आरो जुदि नोंथांमोना हायोब्ला प्रेक्टिस खालामबाय था आरो नोंथांमोना माने केरि खालाम कुइसनफोरखौ माने स्टाडि खालाम बेबायदिनो हालांबाय थागोन आरो जोंजों थाबाय था दा थेंक्स गाइस वेलकाम जोंनि चेनेलाव नेक्स्ट भिडिअसफोराव फैबाय था आरो बिनि थाखाय नोंथांमोनखौ वेलकाम खालामबाय थेंक्स